Hello logoफोर, welcome back my YouTube channel BR Brahmo. नोंथांमोननि खाथियाव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआ जाहैदों बड' फिल्म इन्डास्ट्रिनि YouTube चेनेलनि नामफोर। जायफोरा मिथियाखै बेफोर नायनानै लानो हागोन। अब्ला फारियै नायलांदो सोर सोरनि लिस्ट दङ बेखौ नोंथांमोना जाय मिथिया बेखौ नायनानै लानाया गाहाम। अब्ला नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो।